आयु मासि गुफुर गुफुर गया दे नै गय खाबारिया गय दानखावनोसैलाय आं दानखावाखै मालाय आदैसो दानखावगासिनो जा गोजों गोजोंखा जानो लुगैनाय हाथारला आङो मोनसे आंनो सेंखावना हरलाय सेंखावनानै सस'खौ मोनसे सिंखावलाय गोलावखौ जानाङा थुमफ्रुखौसो बावदों नामा आंहा दाबो गोसोआव दं गोदो आंनि हाबायाव आथिमंगलाव लांनानै आनैमोनहा बिखुनजोमोनहा खिगुलाबायनाया न' नोंना नोंखुनजोफ्रा खिगुलाबायदों बे गय गोलावखौ जानानै गोदो आं आथिमंगलाव लानानै थांबा मोजांथार जानोसै आं फाथैजों ज्रोमनो बेरे फुंजानि सकाले दंबावो बस्थासे बेखौ दानखावग्रोनोसै नै जोंहा दिनैहाय लाबोलायबाय माखा अमा जाथारनोसैलाय माजों जानाय जायो गिदिर गिदिर जानांगौ ना फिसा फिसा जानांगौ जाखो अमाखौलाय नै अमाजों नाजों दिनै बोथोरा मोजांथारहाय बार खोलो खोलो अखा दोमैदों अमा जानो मोजांथार दिना जाबाय आंना अमा एवनाया लोगोफोर बाराबा मस्ला मस्लिया खामथारजोबनोसैसो नै पानी डाल देगा रे भाई आंना नै ओंख्रि रुनाया जाबायानो अमा रुनाया ओमफ्राय नै नारजिखौ सिफ्लेनानै लाबाय आं होनसै आं नारजिखौ बांद्राय मिस मिस बायो बिदिखौनो मोजां मोनो आं आरो हायोबा गांलाब गांलाबसो गोथाव मोनो नै आंना नारजि ओंख्रिया मोनबाय बोराय नारजि खफ'आ हेलो लोगोफोर मादैया नै जानायनि फारिलायाव सफैलायबाय ओमफ्राय ओंख्रिया अमा गोलाव गोलाव फ्राय थाइबें थाइनैलायनो थाइबें सैनै लाबोबाय बानलु थाइनै लाबोबाय नारजि अमा लोगोफोर नारजि होननानै नारजिया दोलो नङा दे लोगोफोर खफ'सो ओमफ्राय मादैया नारजिजों अमाजों जानोसै ओमफ्राय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नोंथांमोनहा दिनैबो अननानै मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायना होबानो जाबाय जानला मानला कमेन्ट हरनो नाङा मोजां मोजां कमेन्ट हरबासो गोसोआव थुलुंगानाय मोननानै भिडिअ बानायनो गोसो जायो लोगोफोर ओमफ्राय नाना बाना होनबाथाय गोसोआ सायो बेखायनो गाज्रि कमेन्ट हरनो नाङा नोंसोरनि थाखायबो मोजां आं भिडिअ खालामनानै जानाय लाबोबाय थाबा नोंस्राबो नायनानै टाइम पास जायो मालाबा बरिं मोनबा बेनोसै आरो नोंसिनि थाखायबो मोजां आंनि थाखायबो मोजां आख्रमन होनसै नै अमाखौ जाग्रोनोसै अमाया गोथावथारलै होथारनोसै बहुत गोथाव जादों अमा जायैया बे कयेक दिनाव जायाखैमोन ओमफ्राय दिनैहाय सुरे आसोलै जाबाय
एक्चुअली दिनैहाय अमा जानायनि दिना बुहुत मोजां बार खोलो खोलो बारदों अखाबो हायाखै सान्दुंबो दुङाखै बिराद मोजां बे अमाखौ कुकारावहाय थाव होआलासिनो बानलु मस्ला मस्लि होना ओरैनो रुदों आं बिराद गोथाव मोनजादों जानो मेंलायलायबाय लोगोफोर ओंखाम जानाया बेदर जानाया हाय थाबथानो नागिरलायखौनो माखौ जा मोसानाय पिकनिक जानांगौमोन दिनै मोजांथारमोन दिना बार खोलो खोलो फांसनाव मोसानायनि प्राइज मोननाय दं लोगोफोर दाख्लै जायाफ्रामा मोसानायनि जायोना रानलायनानै लायो बोरबलिया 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 एवना जानोसै जोंहा नै बैसागुआव ओंखारो बिदि बोरबलिया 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 एवनोसै सायनोसै सायग्रोनि नै बेलाय बुरजाथार बोरबलियाया नै बोरबलियाखौ ओरै सायगोन जोङो बेखौ गांगारखानायखासो ओमफ्राय दा बेखौ ओरै खि गारसै खि गारनानै बेखौ नै सायगासिनो दं जों दा एवनोसै लबिया अबाव बरबिलाया मोनबोखो नै एम्फौखौनो जायो जोङो जायो जायो जानानै जोब्बाय दासो भिडिअ होनो रोंबाय नै एम्फौसो दे लोगोफोरनो एकदम फुरा एम्फौ बरबलिया एम्फौ मुगैनाङा जाखायोखा ओमफ्राय बेखौ जों ओरैनो जायाखैथ' नै बेखौ लादों मुसलपुरनिफ्राय लाबोनाय लोगोफोर मुसलपुराव मोनबोनाय बियो ना मुसलपुर जाब्रांफारानिफ्राय जाब्रांफारानिफ्राय लाबोनाय मुसलपुर जाब्रांफारानि बरबलिया मालाय हरै मोनोना जोंनाव मोना जों उन्दै उन्दैयाव मोनोमोन आरो जोंनावबो ओमफ्राय जौ बिदैजों एसे एसे लाबाय बरबलिया जाखांबाय जोङो बैसागोनि जौ बिदै एसे एसे लाबाय दे गाज्रि मोननाङा
borboliya जाखांनानै ओमफ्राय जोंहानि गामियाथ' बिहारि बर' लागायमोन्देर नालाय ओमफ्राय दा बिदिनो जोंनि गामिनिनो बिहारि सासे सेंग्रानि हाबा borboliya जाखांनानै हाबा जानो फैलायबाय आरो ओमफ्राय बाहाय ओरैबादि दामनायमोन दामनायनि थाखायनो भइस रेकर्ड होनांबाय ओमफ्राय आंना गारमायानो जाला बैसागो जानानै भइस रेकर्ड होनानैसो होनांबाय दे लोगोफोर आंना बोराया बोरो आयौ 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 सासे होथेलायबावो हाय हेल' गाइस सुन्दुरि हाय हेल' गाइस सुन्दुरि आयौ जोंना हिन्जाव गोदाना बे नै जोंना हिन्जाव गोदान हौवा गोदाना हाय दलिना हाय दलिना हाय दलिना हाय गायदे हाय जसिना हाय जसिना हाय जसिना हाय बोलो आयौ नाय बोलेगा आयौ आबौ सोना मिलिबावबाय आयौ बोरै जाखो र' सुमिथा र' जोंहा हाबायाव ओंखाम जाफैदों दे नै हाबानि ओंखाम जाफैग्राफ्रा बुहुद मेरला मेरलाथार मा इसिबां जोंनाय गानैखो जोंहा नै हाबा जाफैदों दे हाबा जाफैदों बैसागो जाखांनायनि उनाव आरो हाबा जाबावबाय गामियाव आरो नैबे बिराद लाखिना दिना दिनै नैबे फिसाजोखौ सोरबा सोरबा सिनायगोन खोमा बाक्सानि मानसिफ्रा बाक्सानि भिउवार्सफ्रा सिनायगोन आरो साबस्क्राइबारफ्रा जा गुदुंना इमान गुदुं ओंख्रिया जेखि जाया माने गुदुं गुदुंबा गोथाव मोनजायो हेल' नै खाना फिनायाव फैलायबाय जोंहा नै बेखौ मा होनो खाना फिनायाव फैदों ये तो बिहारी का खाना है मुझे हाबायाव गोदावसोराव जोंहानि गामिया जायगाफ्रा लायै बिहारि बाङालि मिक्सार नालाय नों बे फाइल मोनाव फाइल गानलाबाय थादो आंनि लोगो मालाबा सिगाङाव बेरग' होननानै देखायबाय थादोंमोन ना बेरग'नि फिसालानि हाबा सिगाङाव देखायदोंमोन आङो बेरग'जों जोंहा आब' बेरग'नि फिसालानि हाबा ओरैबादि अखा जाबायना ओमफ्राय ओंखाम जाखांबाय ना मिस्थि ओमफ्राय गाइखेर दाखा जानोसै आरो आयं बिराद अखा बाजियालाय गाइखेर दाखा मा मिस्थि मोनजाना मोनसेयाखै मोनजाबाय मिस्थि जालाय गबनो आयै सना लोक्षिफोर अखा हाजोबना बोरै जाखो आयं सना आयै मेरि आंनि फिसा हिन्जाव मिस्थि मोनजाबाय सना आयं नैबेखौ जाखोलाय नैबे दाखाखौ जा दाखाखौ जा बयबो जादों नै ओरैहाय ओमफ्राय अखाया बिराद हाबाय